बेवहायथ' बयबो बिनि थागिरिफ्रानो मोनथाय दं बिसोर बयबो थांनानै थानाय बेखौ बीजेपी जोंनि गिबि मन्थ्रिल' नङा जोंनि दानि आथिखालनि सरकार मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बेनो दिनैहाय सरकारि भाबै थांखि लादों जे दिनै भिजन डकुमेन्ट्सनि बाथ्राखौ नोंथांमोना हयथ' मोनथिगौ रायजो राजायाबो मोनथिगौ जे बड'लेण्डआव बर'जों लोगोसे जेसेबां हारि माहारि दं बिसोरनि राव थुनलाइ बिसोरनि हारिमु आसार खान्थि बे गासिबो रैखाथि मोननांगौ आरो बेफोर जौगाजोबनांगौ आरो बिनि थाखाय सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टखौबो बिटिसिनि सरकारा जेब्लायबो माने नारसिननानै बिसोरनि थाखाय खामानि मावहोगोन गतिके बे बीजेपीनिल' नङा मानव गेदेर माने हिमन्त बिश्व शर्मा डांगरिया माने मानव गेदेर बिथांल' नङा बरन्स बयबो गाज्रि मोनगोन होननानैनो बीजेपीआबो बे लाइनावनो सिन्था खालामदों दिनै माने मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि खामानिखौथ' गाज्रि होननो हायाना नै 14टा जाथिखौ जेराव बिथाङा माने बे बड'लेण्डआव बिसोरबो थागिबि हिसाबै बर' बायदिनो बयबो जाहाथे मोजाङै बेवहाय थांनानै थानो हायो बिनि थाखाय राहा लामा लादों माने इउपिपिएल सरकारा गतिके बे लाबाय नालाय दा गासै सरकारानोथ' हारि माहारिनि खोथाखौ नोजोराव फैबायना आरो नोजोराव फैबाय नालाय दिनै गासै राजखान्थि हान्जायानो बे लाइनजों खोथाखौ बयबो बुंबाय जे बिथांमोननि थांखियाबो जे गासै बेवहाय रायजो जानाय हारि माहारिनि थाखाय बयनिबो थाखाय खामानि मावनाय गतिके मानसिफ्रा गोरोन्थि बुजिलायबाय थायो जे बीजेपीआ बायह्रानि नङा बीजेपीआ बिटिसिनि मानसिफ्रानो बीजेपी हिसाबै इलेक्शन गेलेगोन आरो देरहायोब्ला बिसोरनो बेवहाय बिबान लागोन आरो बे बर' अनाबर'नि खोथा आथिखालाव जेबो गैला मानो होननानै बुङोब्ला दिनै जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा बुजिबाय आरो बिनिखायनो दिनै बिथांमोनहा बिटिसि सरकाराव थांखि लाबाय जे बर'नि अनगाबो गासै हारि माहारिनि थाखाय बिसोरनि गासिबखौबो इयुनसिम माने बिसोरनि हारिनि राव हारिमु आखुथाय बिसोरनि बायदिसिना नियम बिसोरनि सोलिनाय बायदिसिना आगजुफोर बेफोरखौबो मिउजियाम खालामनो थाखाय दिनै प्रमद बर' बिथाङा प्रत्येकटा जातिनो मिउजियाम बानायनो थाखाय दिनै फान्ड होजोबदों गतिके ओंखायनो बीजेपीखौ बुंलाया बीजेपीआ बे नोजोरजोंसो नायनानै जेखौ बर'फ्रा लुबैयो बयबो जयै रायजो जानायखौ गतिके बीजेपीआबो बेबायदिनो बेवहाय ज' खौसे जानानै सान्थियै थानायखौ लुबैयो गतिके ओंखायनो बेवहाय गोरोन्थि साननांगौ जेबो गैया दिनै खौसेथिनि बेलायावबो बुंदों जे हिमन्त बिश्व शर्मा मानव गेदेर बिथाङा जे मोननैबो हान्जाया खौसे जायोब्ला बड'लेण्ड ओनसोलनि सार्थनि थाखाय बर'फोरनि सार्थनि थाखाय बेवहाय जों मोजां मोनगोन होननानै बिथाङा बुंदों गतिके मालाबाबो बीजेपीआ बर'फोरनि हेंथा नङा आरो दिनैनि बर'फोर जि मोनदों बे बीजेपीआसो गासिबो दायथ' लानानै खालामबोजोबनाय दिनै 2003 मायथाइयाव बिएलटिनि सुक्तिखौ सोर खालामदों जोंनि बाजपेयी मानव गेदेर बिथां आरो जोंनि माने बे समनि एल.के. आडवाणी जितु डिपुटि प्राइम मिनिस्टार बिथांनि माने अननायावसो बे समाव 6थि शेड्युलाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिला जादों 2020 मायथाइयावबो जोंनि मानव गेदेर नरेन्द्र मदि अमित शाह बिथां आरो जों दानि हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि माने अननायाव नाजानायावनो बे बर'नि गोरोबथाया जादों नङाबा बर'फ्रा दाबो आन्दलन खालामबाय थागौमोन दिनै गोजोनाबो बेजों फैदों जोंनि एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ माने हांख्राय हरनानै जि नांगौ जे जों नोंसोर गोसो गोजोनो होननानै बे सुक्तियाव गासिबखौबो खोथा होनानै बिसोरखौ लाबोनाय जादों माने माबायाव मुल खुथि जायखौ मेन स्ट्रिमाव गुबै माने लामायाव लाबोनाय जादों आरो बिनि गेजेरजों दिनै गोजोन सान्थि दिनै बड'लेण्ड ओनसोलाव फैदों सारा आसामावनो फैदों जेखौ जोंनि इउपिपिएल सरकारा बुंगासिनो दं दुलाराय बर' फरायसा आफादा बुंगासिनो दं बे गासिबोआवनो बीजेपीनि बाहागो दंजोबो दिनै बे बड'लेण्डआव जेसेबां जौगाखांनायनि खामानि मावदों बीजेपीआ दिनै मावदों बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थांनो खारन बियो बीजेपीनि कमिटमेन्ट बीजेपी सरकारनि कमिटमेन्ट ओंखायनो बीजेपी गैयाब्ला बीजेपी सरकार गैयाब्ला बे कमिटमेन्टखौ रावबो मावफुंनाय नङा ओंखायनो बेवहाय बीजेपी फैब्लानो बायह्रानि मानसि फैगोन होननाया बे नङा बीजेपी फैब्लाबो बीजेपीआ पार्टिल' नाथाय मानसिया जोंनिनो बिदा फंबाय गासिबो ओंखायनो जों बयबो गावबा गाव बुजिनाय मोजां मानसिफोरखौनो केन्डिडेट होलायनानै देरहाहोब्लानो गावनि जानानै थागोन आरो गासिबो